गिबियावनो आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायबाय आरो बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो सिरियासलि आं मोनसे भिडिअ नोंथांमोननो बुजायनो लाना फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना एसेबाबो गियान मोननो हागोन। फाल्तु भिडिअ बानायनाय नङा दे नोंथांमोन, एकदम एसे मोजाङैनो नोंथांमोननिसिम आं मोनसे नटिस होनो सानदों। नोंथांमोना एसे बुजिनो नाजादो आरो कमेन्टआव जा नोंथांमोना होफिननो हानाय मोनसे आइडिया मोनोबा नोंथांमोना कमेन्ट होफिननाय जाबाय। दा बेनो आरो बाथ्राया, जानानै थांखांनाय जाथाय भिडिअखौ गोबाङानो नागारबाय। दाखालि ममता बसुमतारी गावनि मोजां मोननायजों बियो सुजादोंमोन। दा बिथाङा रुंसारि जालांबाय। दा आं बेखौनो गथाय बयबो बिथांनि सायाव बयबो गाव गावनि इसोरखौ लानानै सोरगोआव आलो गोजोन मोनहैनाय बायदि, गावनि पापनिफ्राय सग' जानायखौ मोननाय बायदि। दा मोनसे बाथ्राया बेनो, जाय मानसिया थुजाबाय बा थैनानै थांबाय आरो जाय मानसिया थुजादों जेलाव थाहैदों बा जेलाव बा मानसिजों हमजाबाय, दा बेनि गेजेराव आं नोंथांमोननो मोनसे बुजायनो लाना फैदों। दा बेयो जोबोद सोमोनांथाव मोनसे बाथ्रा आरो गिथावना बाथ्रा। गोसो गोथौयै सानना नायोब्ला मानसि सासेनि जिउआ गोबां मैल' गोनां। नाथाय मालायनिखौ नुनानै जोङो मा सानो, बिदिनोखासै सिम्पोल सानना लायो। नाथाय बिदि नङा। गावखौनो मोनदांनानै नाय, मोनसे आखाइ मोनसे खेबनानै नाय, माबा मोनसे आखाइ हाब्रानानै नाय, सानाया माबायदि बिस दङ, होनबा थैनाया बेसेबां गिदिर बिस जागोन। आरो सासे मानसिनो थुजानानै बे खहा जानानै थैनाय माबादि जागोन। खिन्थु बिनो बेबादि सोमोनांथाव जाथाय एबा खामानि मावनाय, सासे मोजां मोननाय सेंग्रा सासे सिख्लाखौ जेनेबा ममताखौ थुनानै बा फोथैनाया, आं बेखौ दा न'खरनि मानसिफ्रा गाज्रि दामोन। दा बेयाव जों ससियेल मिडियायाव जेनेखा जों मिथि मोन्दों आरो जों बिनि बिखयैनो जों गोबां बाथ्रा मोनदांनो आरो बोखांना जों खोथा मानसिफोरखौ जों बुजायनो हानाय। आरो बे समयसाया जोंनि बे माखासे देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ मा गियान होदों, दिनै बेखौ आं मोनसे मोन्दांथि लानानै आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दिनै बेफोरबायदिनो जाबाय थाखो होनना साननाङा, बावगारनानैबो दाथांसै। बेबादिनो ससियेल मिडियायाव फैगासिनो गोबां जाथाया जागासिनो दं, भिडिअ आपल'ड खालामदों, गोबाङानो नुदों। नाथाय नुनाया थांगासिनो, बावगारलांगासिनो। नाथाय गोसोआव लाखिलांनांगौ। बेफोरबादि माने गिथावना जाथायफोरखौ जों मिथिनानै जों गाव गावखौ सुद्रायनो थाखायसो भिडिअ होनाय जादों। आरो जों बेफोरनिफ्राय गोख्रों जानो हानायनि थाखायसो निउसावनो जा भिडिअ होग्राफ्रानो जाया मानो नोंथांमोना बेफोर गोरोन्थिनिफ्राय सुद्रायथों, बेफोरखौसो जों बुंनाय जायो। साननो गोनां बाथ्रा, रावनिबो गोसोआ एखे नङा। गोबां सुबुं, गोबां सेंग्रा सिख्लायानो मोजां मोनलायो। नाथाय रावबो सैथोयै मोजां मोनग्रा गैया आरो मोजां मोननायाव रावबो थांखि होनो हाया। बेबायदिनो गोबां जेंना जेंसि, नांलाय खमलाय, दावराव दावसियाथ' फैयो, नङा होमबा? जाखायो। नाथाय हजम आरो कन्ट्रल गैयाबा मोजां मोनलायनायाबो गिथावनासो आजिखालि जुगाव। बेनिखायनो नोंथांमोननो दा बुंनो सानो, मोजां मोनोब्ला सैथोयै मोजां मोनलाय, आरो मोजां मोनाबा थारलायनो मोजां मोनालाबानो था, सोलोंथायाव आवगाय, आरो बेनि उनाव मोजां मोनोबा हान्थिबानो जाबाय। सिन्था खालामनो गोनां आजिखालि मुगायाव बेबायदिनो मोजां मोनलायबाय, मोनलायबाय, सिख्लायाबो सेंग्रानि मोनबाय, सेंग्रायाबो सिख्लानि मोनबाय। खोथाफ्रा माने बारा जालाङो, रायज्लायनाय बुंलायनाय बाथ्राफ्राव बेफोरावनो माने एसेयावनो एसे बारा जालायनोसै। सासेया गोरलै जानानैसो खोथाखौ बारा बुंदों ना सेंग्रायाबो गोरलै जानानैसो खोथाखौ बारा बुंदों, गावजों गावनो माने कन्ट्रल गैला जानोसै। बेयावनो रागा जोंनाया, हरसा मिसा बेफोरबायदि देमालिखौनो हरसा मोनलाय लांसै। उनफ्राय बेफोरबायदि जाथाया सोमजिनोसै आरो मालाबा हरसा हसिबो जायो। बेफोरबायदि समस्या जायो। नाथाय मोनसे बाथ्रा बेखौनो बुङो, हाबा जायैनि सिगां रावबो हौवा हिनजाव नङा, सेंग्रा सिख्लासो। जेब्ला सेंग्रा सिख्लाया हाबा जागोन अब्लासो हौवा हिनजाव जायो। अब्लासो नोंथांमोननि जुलिनि थांखिनि, रादायनि, समाजजों मिथिजानाय, सिनायजानाय साखि फोरमान गासिबो थाजोबो। सेंग्रा सिख्लायाव साखि फोरमाना थानाया खोनानायावल'सो गोसो थोलायनाय मोजां खोनायो, नाथाय साखिया थाया। ओरैनो नोंथांमोना जेनेबा जों सेंग्रा सिख्लायानो होननानै बुंबाय आङो, मोजां मोनलायनाय थाब्लाबो खुनु साखि थाबाबो नोंथांमोनखौ रावबो माने बेयाव रावबो गसंनानै नोंथांमोनखौ बासायनो हाया। जा सेंग्रा समाव जा गोरोन्थि मावो, दाय मावो, नोंसोर सेंग्रा सिख्ला सानैनि मोजां मोनलायनायनि सायावसो। सोरबा सेंग्रा नोंखौ मोजां मोननानै मोनसे दाय मावनानै नागारनानै थांबाय, होनबा नों सेंग्राखौ मा दाय होनो हानो? आरो सासे सिख्लायाबो सेंग्राखौ दाय मावनानै थांबाय, सिख्लायाबो सेंग्राखौ मा दाय होनो हानो? बे नोंसिनि गेजेरावसो जायो। बेफोरबायदिनो मिलायलायनो हायो, बेफोरबायदि दावराव दावसियाबो फैयो, जेंनायाबो फैयो, आरो गिथावना जाथायफ्राबो सोमजियो। बेनिखायनो सानै हयै मोजां मोनलायनांगौ। आजिखालि बे मुगा दा बे गिथावना बे ममतानि थुजाना थैनायनि जाहोनानो गोबां नोंसोरखौ फोरोंदों। मोजां मोनोब्ला सैथोयै मोजां मोनलाय, आरो सैथोयै मोजां मोनलायनो गोसो गैयाबा दानिफ्रायनो, आरो जायखौ गोसो होनानै मोजां मोनदोंबा मोनदों, आरो गोसो होनानै मोजां मोनाखैबा दानिफ्रायनो साइड जाखा। आजिखालि जुगा बिराद सोलायदों, गोदो बेफोरबायदि नङामोन। दानि बे माने बोथोरा बोसोर गोदान
फैगाफा बोसोर गोदान फैगाफा माने मानसिफोरनि मेलेमा सोलायलांनो हमगासिनो दं आरो ओरैबादि दा माने बुंनो हाया नोंथांमोनानो मा मोनदांना मोनो दा नै मोनफ्रोमबो गावबा गावनि मबाइलनि आखायावनो नायदों माखौ नायदों सोलोंदों खिन्थु जेसेबांनाखि ससियेल मिडियाआव नुदोंना माखौबा मोजांखौ सोलोंना लानो थाखाय खाबुबो दं आरो माखौबा सोलोंना लानो खाबु गैया खिन्थु मोजांबो नुयो जों गाज्रिबो नुयो खिन्थु नायनानै मबाइलाव जुदि सोलोंनोबा मोजांखौ नायनानै सोलों गाज्रिखौ दा नायनानै दा सोलों दा बेखिनिखौनो आं जोंनि माखासे बर' देरनाय माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौ आङो नोंथांमोननि गेजेराव गाज्रि मोनाजासे आं नोंसोरनो फोरोंबाय बा बुजायना होबाय आंनि बे इडुकेसन भिडिअनि गेजेरजों आंखौ गाज्रि मोनाजासे आं नोंथांमोननि गेजेराव निमाहा बियो गाव गावनि लाइफआव गाव गावखौनो मोजाङै थानो सोलों दिनै जोङो मिथियो गोसोआव साननानै थाना मा जानो आं मिथिनायखौ आं फोरोंनांगोन आं खोन्थालांनांगोन आं बेखौ सानो ओंखायनो जा बुङो आं मोजां जानायखौल'सो लुगैयो हाब गाज्रि जाजानाय खोथा बुंनोबाथ' गोबां दङ नाथाय जों बेफोरबायदि गाज्रि जानायाव आरो सोरबा बुजिनो रोङै समाव जोंनि भिडिअखौ नायनानै जुदि आं गाज्रि फोरोंनायाव गाज्रिखौ लायोब्ला बे गाज्रिखौ सोलोंनांगोन ओंखायनो मोजांखौनो फोरोंनोबो नाजानांगौ बेखिनियानो आरोना निमाहा होबानो जाबाय माबा मोनसे गोरोन्थि जायोबा जय बर' हारिनि